खन्थाइनि मुं नेनानै दं आं दाबो। आंनि जिउनि अनजालु बै दुखुनि समाव नों आंनि जिउनिफ्राय मानो आनज्रायलांखो? साननैसोनिल' नंखाय अननाय होना आंनि जिउआव थिर गावनानै गालांबाय आंनि बिखायाव नों अनजालु। नेनानै दं आं दाबो नोंखौ फैफिनगोननि मिजिंजों, नाथाय दासिमबो फैफिनासै नों। गोसोखाङो आं अनजालु बै समनि अनज्लायनाय, बावाखै दाबो आं अनजालु, आरो बावनोबो हानाय नङा आं बे जिउ जोबजासिम। बै समनि समाय लाज्लायनाया मा जाखो बावबाय नामा नों? गोसो गोरबोजों समाय होनानै नों, नाथाय दा गासै समायानो नंखायसो जाजोबनानै थाबाय।